गिबियावनो खुलुमबाय बयखौबो दिनै मंगलबार नालाय गामिनि सिबिसालियाव दसे फैदों आरो आङो गेजेरावनो थानो गोनां जाबाय आर'ज दोंनै लानानै ओमफ्राय स्कुल सुटि जादोंमोन नालाय गथ'नि स्कुलनिफ्राय लायनो थाखाय थांनो गोनां जाबाय फैनानै ओमफ्राय आर'जानो जोब्बाय आरो फैगौमानि ओमफ्राय रायजोफोर नोंथांमोनखौ आं एसे देखायलांगोन दिनैनि मिनि ब्लगखौ नायलांबाय थादो रायजोफोर अननानै